खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरनि फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिसि सरकारा गिबि खेबनि थाखाय सा सानजा रायजोफोरनि गासैबो 6 शेड्युल काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे फुटबल बादायलायनाय खुंनो आखायाव लादों बेखौ लानानै बिटिआरनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार स्पर्ट्स एसोसिएशननि सोद्रोमाफोर आरो गेलेनाय मोजां मोनग्रा सिनियर बिथांमोनहा मोनसे सावरायलायनाय जिरायदोंमोन बेनिफ्रायनो बिथांमोनहा बे खौरांखौ फोसावदों फैगौ 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया आबुङै बोसोरनै जानो थांगासिनो दङ बिटिआर गोरोबथानि बोसोरनै जानाय बे सानावनो फुटबल गेलेनायनि फाइनाला खुंजागोन बे गेलेनायाव गुबुन गुबुन रायजो जेरै आसामजों लोगोसे त्रिपुरा मिजोराम मेघालया बेफोर रायजोनि 6 शेड्युल काउन्सिलनि गासै 10 हानजाया बे गेलेनायाव बाहागो लागोन गिबियाव मोनसे रायजोनि काउन्सिलजों गुबुन मोनसे रायजोनि काउन्सिलनि गेजेराव बादायलायनाया जाग्रोगोन बे गेलेनायखौ फैगौ जानुवारि दाननि गिबि सप्तानिफ्रायनो खुंफुंनो आखायाव लादों जायनाखि बे फुटबल बादायलायनायखौ बिटिसि सरकारासो खुंनो आखायाव लादों बेनिखायनो बिटिआरनिफ्राय गोख्रों फुटबल हानजा दानाया गोनांथार बेनिखायनो बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव फुटबल बादायलायनाय होग्रोगोन बेनिफ्रायनो गोख्रों गेलेगिरिफोरखौ सायख'नानै बिटिआरआव मोनसे गोख्रों फुटबल हानजा खालामनो थांखि लादों 27 जानुवारियाव जानो गोनां फुटबल बादायलायनायाव प्राइज मानिबो थागोन नाथाय बेखौ दा फोसावनानै होथ'वाखै बाक्सानि सिमलाबारियाव गिख्रंथाव जाथाय फिसाज्लायानो गावनि असे बिफाखौ बुथारदों बाक्सा जिल्लानि सिमलाबारियाव गावनि असे फिसाज्लानि आखायावनो अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय असे बिफाया बरबरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सिमलाबारि गामियाव जादों बे जाथाया सिमलाबारि दिंखियाबारि गामिनि धनजित बर'आ गावनि असे बिफा हरेन बर'खौ बुथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमखिखांहोदों खौरांनि बायदिब्ला फुंबिलि समनि 10 रिंगासो समाव बिमा आरो बिफानि गेजेराव माखासे बाथ्राखौ लानानै दावराव दावसि नांलायलायनाया जादोंमोन बे समावनो धनजित बर'आ गावनि असे बिफाखौ रुवाजों बुनानै बुथारदों बे जाथायखौ मिथिनो मोननानै बरबरि आउटपस्टनि पुलिस बिफाना जाथायसालियाव सौहैनानै उनाव धनजित बर'खौ हमनानै पुलिस थानासिम लानानै थांदों 2019 मायथाइयाव नोंथाङा एपिडिसिएलनि आनजाद होदोंमोन नामा आनजाद होदोंमोनब्ला 2019 मायथाइयाव जानाय एपिडिसिएल आनजादखौ बोखारफिनबाय आरो आनजादा गोदानै जाफिनसिगोन मैया अदेबानि सनिबाराव खौरां बिजोंनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि 2019 मायथाइयाव जानाय एपिडिसिएल आनजादखौ बोखारनाय जाबाय आरो आनजादखौ गोदानै खुंफिननाय जासिगोन होननानै नाथाय गोदानै जानो गोनां आनजादा माब्ला खुंजागोन बेनि सोमोन्दै जेबो फोरमायथिनानै होआखै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एपिडिसिएलआव जोबोर गेदेर जाख्ल'नाय जानायनि थाखायनो बे आनजादखौ केन्सेल खालामनाय जादों थांनाय शुक्रबारखालि चिफ मिनिस्टारनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलनि नायबिजिरनायाव गुवाहाटीनि दाब दाब जायगानिफ्राय साख्रि होनो रां जाख्ल'नायनि दायाव 10 हमनो हादोंमोन 10नि मादाव जालुकबारि ओनसोलनिफ्राय 3 बशिष्ठ ओनसोलनिफ्राय 4 चानमारि ओनसोलनिफ्राय 1 आरो दिसपुरनिफ्राय 2 हमदोंमोन हमजानायनि मादाव दीपांकर दिहिङियाबो सासे जाय एपिडिसिएलआव थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो अफिसार अन स्पेसियेल डिउटि महरै खामानि मावबोदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय 10नि मादाव माखासेया आनजाद होग्रा बिजाथिफोरजों फनाव रायज्लायबाय थादोंमोन दासिमसा 278 बिजाथिफोरजों फनाव रायज्लायबाय थानायनि रिपर्टखौ मोननो हादों हमजानाय 10नि मादावनो खायसेनि न'निफ्राय कुइसन पेपार आरो एन्सार किबो मोननो हादों बेनि अनगायैबो एपिडिसिएल आनजादनि पेपार लिक जानायनि उनाव एन्सार शीटखौ नोजोर लाखिनो थाखाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनो बिबान होनाय जादोंमोन नाथाय गुवाहाटी इउनिभार्सिटियाबो जाय एजेन्सिनो एपिडिसिएलआ बिबान होदोंमोन बिथांमोननो बिबानखौ होफिनदों बेनिखायनो बेफोर गासैबो बेले बेजेफोरखौ हमदांनो हानानै 2019 मायथाइयाव जानाय एपिडिसिएल आनजादखौ केन्सेल खालामबाय आरो एपिडिसिएल बिबानखौ आनजाद खुंफिननो थाखाय बिथोन होबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ULB साजायनानै नंखाय एनकाउन्टार खालामहोनायाव प्रमद बर'नि आखाइ दं नामा प्रमद बर' बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंथिदोंमोन दि DC SP खौ बाहायनो हानाय गोहोखौ बिटिसि सरकारा मोनबाय अब्ला DC SPआ थारैनो बिटिसि सरकारनि आखायाव दंमारोब्ला बिथांमोनहा एनकाउन्टार खालामनाय माने बिटिसि सरकारानो एनकाउन्टार खालामहोदों नामा रायजो राजानि गोसोआव मोनसे गिदिर सोंथि बेरखांदों होननानै बुंथियो एक्स NDABनि सोद्रोमा दि हारिमु बिथाङा मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव मैया रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDABफोरखौ उदां खालामनायनि दाबिजों मोनसे सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारिनिफ्रायनो बुंथियो बे खोथाखौ बिथां दि हारिमुआ
बिथाङा बुंथिबावो दि गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बर'फोरा दाय गैयालासे दाउ अमाफोर बायदि पुलिसजों बुथारजानाया सोंखारिजाथाव आरो दुखुनांथाव। लोगोसे बे समाव बिटिसि सोरखारा फैलोर जाबाय एबा फेलें, मानोना बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो खनले खनले हाथियार दैग्रा आफाद जोनोम जादों। बिटिसि सोरखारा गोजोन जौगानायनि खामानि मावनो हायाखै, बर'फोरखौ मोजाङै बेंनो हायाखै आरो गावनि बिबानखौ मावफुंनो हायाखै, जायनि थाखाय बेफोर जाथाया जानो मोन्दों होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स-एनडिबिफोरखौ उदां खालामनायनि दाबिजों चिराङाव जि होज्रिख्रावनाय हाबाफारि लादोंमोन, बेयाव गासै माहारियारि आफाद, दल संगठनफोरखौ नुजाथिफैनो थाखाय खावलायहरनाय जादोंमोन। नाथाय दुलाराय फरायसा आफादनिफ्राय नुजाथिफैनो हायाखै। बेल' नङा, सानसे सिगां माखासे राजखान्थि हान्जा आरो फरायसा आफादफोरा गामि गामि हाबनानै सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायाव रायजो राजाफोरखौ हेंथा होदों। बेखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनिखायनो इउपिपिएल आरो एबसुआ हारिनि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो सोर हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दङ आरो गाज्रि खामानि मावगासिनो दं, बेखौ रायजो राजाफ्राबो नोजोर होगासिनो दं होननानै बुंथिनायजों लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे एक्स-एनडिबिफोरखौ उदां खालामनाया मोनसे हारिनिनो जेंना, बेखौ गनायनानै लानो हानांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। गोजोन गोरोबथानि उनावबो सागानगिरिखौ जोबथेसालियाव सोफिननाया जारिमिनावनो गैया। रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव जोबथेफिननाया राजखान्थि सोलोसो होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनिखायनो बेखौ राजखान्थिनि गाब फुननो नाजायालासे खौसेयै गसङोब्ला राजखान्थि सोलोआबो लाखिनो हानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो। गुबुन फारसेथिं बारग' एनडिबिफोरनि केस बोखारनाय आरो रिहेबिलिटेसननि सायाव खामानि मावनायनि थाखाय बिटिसिनि इएम बिआर फेरेंगा बिथांखौबो साबायखर बावहरो आरो जाहाथे रावबो एक्स-एनडिबिफोरनि मुङानो मोननो गोनांनिफ्राय थालाङा, बेनि थाखायबो इएम बिआर फेरेंगा बिथांनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। लोगोसे प्रमद बर' बिथाङा गोलाव समनिफ्रायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ होननायनि सायाव बिथां दि हारिमुआ बुंथियोदि थारैनो बिटिसि सोरखारा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स-एनडिबिफोरखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावमारदोंब्ला बिटिसि काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालामनांगौ दि रन्जन दैमारि बिथाङा, जायनाखि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि, बिथांखौ जेनेरेल एमनेस्टि होनानै उदां खालामनांगौ आरो बे रिजलिउसनखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम दैथायहरनांगौ। अब्लासो फोथायगोन बिटिसि सोरखारा बेनि सायाव खामानि मावगासिनो दं होननानै। गोलाव समनिफ्रायनो एक्स-एनडिबिफोरा दाबि खालामनाय बे मोनसे दाबिखौ मावफुंनानै दिन्थिनो हायोब्लानो प्रमद बर' बिथांखौ सेलुट खालामगोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो मैया चिरां जिल्लानि सुबुं गौमायाव सान्दुं अखा सहायनानै बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरखौबो साबायखर बावहरो आरो रन्जन दैमारि बिथांनि थाखाय कर्टआव जि खामानि दङ बेखौ मावगासिनो दङ, आसा खालामो थाबैनो मोजां फिथाइ मोननो हागोन होननानैबो फोरमायथिबावो दि हारिमु बिथाङा। टेट पास जायालासे फोरोंगिरिनि थिसनलाइ मोननो हादों। सा 5 टेट क्वालिफाइड टिचारफोरनो दान बान्था होनायखौ बन्द खालामनो बिथोन होबाय। डाइरेक्टर अफ इडुकेसन बिटिसिनिफ्राय बिटिआरनि मोनब्रै जिल्ला चिरां, क'क्राझार, बाक्सा आरो उदालगुरिनि इन्सपेक्टर अफ स्कुलफोरनिसिम मोनसे नटिस हरदों। नटिसनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि प्रभिन्सियेलाइज्ड हाइ आरो हायार सेकेन्डारि स्कुलफोराव थिसनजानाय सा 5 टेट क्वालिफाइड टिचारफोरनि दानफ्रोमबोनि दान बान्थाखौ गोदान नटिस फोसावजासिम दोनथ'नो बिथोन हरदों। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव बुंथिदों दि माखासे बिजाथिफोरा टेट पास जायालासे नंखाय सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि थिसनलाइखौ लादों, बेनिखायनो बिथांमोननि दान बान्थाखौ दोनथ'नाय जाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। इउएलबि साजायनानै नंखाय एनकाउन्टार खालामग्राफोरा बारग'नो हानाय नङा, बेखौ बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों दि बर'नि रायजो राजाफोर आरो फरायसाफोरा बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव नंखायै एनकाउन्टार खालामनायनि हेंथायै जेरैबायदि सोमावसारदों, बे सोमावसारनायनि उनावनो हारिखौ मोजां मोनग्रा आफाद, बिसिएए, एनजिअ, राजखान्थि दोलोफोर, रायजो राजाफोर आरो हिउमेन राइट्स कमिसनाबो नंखाय एनकाउन्टार जाजानायनि नखराव नुजाथिहैदों। फरायसाफोरा गोख्रोङै सोमावसाराब्ला माखासे आफादफोरा बेखौ एनकाउन्टारखौनो साननानै लासिगौमोन आरो पुलिसाबो गोरलैयैनो बेखौ इउएलबिनि एनकाउन्टार खालामनाय होननानै केसखौ सिरियै फोजोबनानै दोनसिगौमोन होननानै बुंथिदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। नाथाय फरायसाफोर आरो रायजो राजाफोरनि गोख्रोङै सोमावसारनायनि थाखायनो सोरखारा गिखांदों आरो थासारिखौ सामलायनो थाखाय लोगोसे नायबिजिरनायनि मुङाव लवार आसाम डिभिजननि कमिसन फज'दों। नाथाय बे सोरखारि इनकुवेरि कमिसननि नायबिजिरनायखौ फोथायनो हाया आरो दायनिगिरिया बेजों साजा मोननाय नङा, बेनिखायनो कर्टनि गेजेरजों थांनानैसो नायबिजिरनायनि खामानिखौ मावगोन आरो बेजों दायनिगिरिया बारग'नाय नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा।
बेफोर गासै जाथायखौ लानानै नंखायै एनकाउन्टार खालामजानायनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै सेरफांगुरि पुलिस थानायाव केस फाइल खालामनाय जाबाय। बेनि उनाव गुवाहाटी हाइकर्टआव केस खालामगोन। बेनि थाखाय गासैबो फोरमानपत्रखौबो थाग-थियारि खालामनाय जाबाय। जेरै आफलागाव साब सेन्टार आरो दतमा सिभिल हस्पिटालाव सानै बर' सेंग्राखौ फाहामथाय होनायनि जि फोरमान बेफोरखौ लानाय जाबाय आरो सेरफांगुरि पुलिस थानायाव जोंसार मुसाहारिनि गार्जेनखौ लेंहरनानै पुलिसजों सावरायलायनाय स्टेटमेन्ट बायदि बायदिखौबो थाग-थियारि खालामनाय जाबाय होननानै फोरमायथियो। लोगोसे मानसिखौ बुथारखांनायनि उनाव केजुवेलनि साख्रि होबा जानाय नङा, पार्मानेन्ट साख्रि होनो नांगोन आरो थैनाय नखरनो 50 लाख राङै होनो नांगोन होननानैबो दाबि खालामबावो बिथाङा। बेनि थाखाय कर्टआवबो दाबि दैखांगोन होननानैबो फोरमायथिबावो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। बर'नि गिबिसिनै दिहुनजानाय सावथुन आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ गोलाव सम नेनानै थानायनि उनाव मुम्बाइनि फिल्म स्टुडिअ'आव थानाय आदलाब्स एन्टारटेइनमेन्ट लिमिटेडनिफ्राय नेगेटिभ रलखौ बिटिआर सोरखारनि नाजानायाव 11,30,000 रां होनानै दिहुननानै लाबोनाय जाबाय। माखासे मावबावनांगौ खामानिखौ मावफुंखांनायनि उनावनो गोलाव समनिफ्रायनो आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ नायनो होनानै मिजिंथिबोनाय रायजो राजाफोरनि सिमाङा मोगथाङाव जाफुंसिगोन। बे गोजोनथाव खौरांखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों लिरनानै फोसावदों। बड'सा फिल्म प्रडाक्शननि नाजानायाव दिहुनजानाय आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुना बर' हारिनि हारिमु, आसारखान्थि आरो सोदोमस्रिनि मोनसे सिनायथि। बे सावथुनखौ दिनैसिमहालागै जोथोनै लाखिनानै दोनबोनायनि थाखाय आदलाब्स एन्टारटेइनमेन्ट लिमिटेडखौ बिटिसि सोरखारा साबायखर बावहरदों आरो बे खामानिखौ बिटिसि सोरखारनि जानानै मावफुंनो थांनाय हान्जा आलायारन सावथुननि दिथागिरि जोंदाव बड'सा, श्री मनेस्वर दैमारी, डक्टर मिहिर सोरां ब्रह्म आरो गसाइ दैमारी बिथांमोनखौबो साबायखर बावहरदों। बेनि अनगायैबो जोबोद खम समनि गेजेरावनो जायफोर बर' सावथुन आरो सुंद' सावथुनफोरा नेशनेल फिल्म फेस्टिभेल्स आरो इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल्सआव बाहागो मोननो हानाय, बैफोर सावथुनखौ डिजिटेल आर्चिभ्स खालामनाय हाबाफारियाबो थाबैनो जागायजेनसिगोन आरो बेजों लोगोसे बर'नि गेजेराव थानाय जेसेबां सिनेमा दं आरो नीलेश्वर देंखोनिफ्राय लानानै बर'नि जेसेबां मेथाइफोर दङ गासैखौबो बुथुमनानै क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दोनथुमनाय आरो दिन्थिफुंनायनि राहा लाबाय। बैफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय बिटिसि सोरखारा 1 कौटि रां बावजा लाखिनाय जादों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।